गोथै गारनायाव मा मावो बे गोथैनि आसार नैबे गोथैखौ गारखांबाय माने सावखांबाय बिनि उनाव माने बिदि खर'आव गय फाथै लानानै बिदि माने गिदिङो आरो फाखोबा गुबुन गुबुन गामियाव गुबुन गुबुनबो जानो हागौ नैबे माने बाक्सा बनगाव गामिनि बियो बे बनगाव गामिनिया बिदि खालामो गोदो बहाय दावदै लायोमोन खर'आव आथिखालाव नाथाय दावदै लालिया गुबुनखौ सिथारनाय जायो होननानै बेबो मोनसे जिउ बेनिखायनो गय फाथै लानानै फोथारनानै दै गोथारजों बायदिसिना खालाम बेखौ गारो गोथै गारनाय आसारनि मादाव बे मोनसे एकदम जोंनि माने आसार सोलिबोनाय गोदोनिफ्रायनो बेखौ हौवा मानसि बा खनबा हिन्जाव मानसि बा सातबार गिदिंनाय जायो बे हौवा मानसि बेखौ खनबा गिदिङो बेनिफ्राय बहाय होना दोननाय दंदो लाइजौआव नारजै ना गोरान खुन बेखौ नोंथांमोना नुदों दा बेखौ दांगोन बेखौ मानो नारजि दांनाय एबा नारजि अरगारनाय बुङो दा बेखौ बिदिनो खनबा गिदिंखांनानै गारहैयो गोजानाव बेखौ एसे गोसा गारो जेनेबा गोदो गोसा गारोमोन जेन दावदैया गुग्रुबलाङो नाथाय बे दावदै नङा गय फाथै नालाय बेखौ लासै गारनाय जादों आरो बेनिफ्राय बे नारजिखौ दांबाय बिदि गिदिंखांनायनि उनाव माने जों नारजि दांनानै जों माने बे जि जिउमा गोथैनि बे गोथैखौ जोङो बिदाय होबाय बे जायगाया गुबुन गुबुन बेवहाय बुहुमाव थैखायो बयबो फैबा बे जाबाय थैनाय जायगा मृत्युलोक जायखौ बुङो आरो जों बयबो थैनांगोन बेनिखायनो नों थांदो दिनैनिफ्राय बिदि बिदायलायबो सेखा रुवा थिं थिं थां थां बुनाय जायो आरो बिदि माने बिनिफ्राय बिदि खालामखांनानै आरो आखाइ सुबावगोन आखाइखौ सुना थांबावगोन आरो अर हांखांनानै नारजि दाङो दांनानै अर हाङो जेन अरजों आरो खारबावो सिथाबनानै दंबा बे जिउमानि माबाफोर साया मायाफोरा आरो बिनिफ्राय आखाइ सुबाय नैबे आखाइ सुनानै बिदिनो थांबाय आरो बहाय बानग्राफोरखौ मोनसे खामानि दंबावो जायफोरा बाननाय गोथै बानदोंमोन दि साब्रै बिथांमोनखौ फाफ्लि सागारनायनि थाखाय फाफ्लियाव माने खनबाहाय बुख्लायनाय जायो गय फाथै लानानै बेखौ दौरिया रायसनना होयो जे माबाफोर जादोंबो जानो हागौ बेवहाय बे फाफ्लियाव नों माने गिलिरथिखौ होनाङा आरो होदोंमोनब्लाबो नैबे गय फाथैखौ गिनानै खारदोंनो बे गय फाथैया इसोरनि नामनि गोथार जिराद बे गोथार जिरादाव नों थाया आरो बिसोर बिथांमोनखौ माने खावलायनाय जायो जे माबाफोर जादों साननो नाङा उनफोराव माबा जायोबा बे बाननायनि थाखाय बेनिखायनो नोंसोरखौ नैबे फाफ्लिखौ माने उख्लायना होनाय जाबाय जेन नोंसोर दिनैनिफ्राय बिदि साया थाखा फैसा रां रुफानि बाथ्रा गैया बयनोबो बयखौबो नांगौ सानसे नोंनावबो आं बाननांगोन दिनै नों आंनाव बानदों बिदि माखासे मोजां मोजां गोदै गोथाव राव होनानै माने बिदि खालामो आरो बे गामिया जोबोद समायना नाय गामिया एफाग्राब समायना एफाग्राब माने बिफां लाइफांजों बुंफबनाय फोथार बे फोथार गेजेराव एसे गोजान गोथैसालिया आरो गोथैसालिया बिदिनो गोजान जानांगौ आरो सेराव दैमा दं बे दैमायाव दुगैयै लोबै फैनानै बेखिनि खामानिखौ मावनाय जायो दा बिदिनो फाफ्लि बुख्लायखांनानै न'आव थांनानै गावबा गाव न'नि लांगोनायाव आरो दै बाल्थिंसे आरो अर जिगाब बिदि अर सुनानै दोनखागोन न'खरनि बिगोमा बिगोमाजोफोरा बा सोरबाफोर न'खराव जायफोर होयो बे सावगिरिफोरा बयबो गोथैसालियाव थांनायफोरा फैनानै न'खराव बिदि आथिं आखाइ सुगोन बे बाल्थिंनि दैजों बे अरखौ हांगोन बेनिफ्रायसो न'आव हाबगोन बे माने जोंनि बर'फोरनि गोथै गारनाय बाथौ धोरोमनि आसाराव फ्राय गामियावनो दं होननानै मिथिना मोनो आरो बबेबा गैयाबाबो बेखौ मिथिला दङ होननानै आं सानो आरो नै बियो जोंनाबो दङ बे बनगाव गामि बाक्सा जिल्लानि बिटिसिनि दा बिब्दिनो गोथै गारनाय आसारा दा बिदिनो माने बान्द्रा होनाय आसार थागोन बेनि उनाव कास होयो जे जानाय लोंनाय बेखौ माने सानाय जिखिनि बिस बे बिसखौ बहाय बोखांहोना गारहैनाय जायो आरो बिब्दिनो